हाय नमस्कार लोगोफोर नोंथांमोन बयखौबो भिउ ब्लग इउटुब चेनेलाव बराय जाबाय बे समाव आङो दासिमनि मोननैसो आपडेट नोंथांनि थाखाय लाना फैदों बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो जाहाथे बे भिडिअनि गासैबो आपडेटखौ नोंथांमोना लानो हायो बेनि थाखायनो बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलां आरो नोंथाङा बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांनि नखर एबा नोंथांनि लोगोफोरनो बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव गासैबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो लेटेस्ट निउज आपडेट प्लिज डू सब्सक्राइब भिउ ब्लग इउटुब चेनेलखौ नोंथांमोना सब्सक्राइब खालामनो हागोन जाहाथे आङो जेब्लानो बेवहाय गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्लानो बयनिख्रुइ गिबिसिन नोंथांमोना इमेलनि गेजेरजों खबर मोननानै गासैबो लेटेस्ट आपडेटखौ मोननो हायो बेनि थाखायनो नोंथांमोना भिउ ब्लग इउटुब चेनेलखौ सब्सक्राइब खालामनानै लानो हागोन नाम्बार 1 स' लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे बेवहाय नायनो हागोन नाम्बार 1आव जे PM to meet Chief Minister tomorrow at 3 PM to discuss lockdown जे जोङो बेवहाय फरायजाथाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों जे प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया गाबोननिबो समाव 3 रिंगायावहाय जे स्टेटनि गासै चिफ मिनिस्टारफोरजों गोबां माखासे खोथा सावरायलायगोन मानोना बेवहाय बे लकडाउनखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे जादों बेवहाय जोङो मोनथिनो मोननाय बादिब्ला जे गुबुन गुबुन स्टेटआवहाय खामानि मावनो थानाय माइग्रेन्ट लेबारफ्रा दिनै गावबा गाव स्टेटआव फैबाय आरो बे स्टेटआव फैनाय समाव गोबां मानसिनियावनो दिनैहाय जे कर'ना भाइरास पजिटिभ मोननाय जादों आरो बेबादिनो जे भारतआव बेबादिनो रेड जन ग्रीन जन अरेन्ज जन्स बेबादिनो माखासे केटेगरि खालामजादों बेबादिखौ दिनैहाय माखासे व्यक्तिफोरनि बादिब्ला दिनै बारायनांगौ एबा सोसननांगौ बेबादि माखासे दान्थे बिदान्थे खोथा दङ बेनि थाखायनो बिनि सायाव गाबोन डिसकास खालामनो थाखाय प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया 3 बाजियाव बयखौबो जे भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों सावरायनो थाखाय बाहागो लानो थाखाय गाबोन बयखौबो चिफ मिनिस्टारफोरखौ बुंथिदों बेनि थाखायनो जोङो गाबोननि समखौ नेनानै थागोन आरो जुदि बेवहाय लेटेस्ट आपडेट फैयो अब्ला नोंथांनि थाखाय आङो बेवहाय भिडिअनि गेजेरजों लानानै फैगोन बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै थाब्लानो जाबाय नाम्बार 2 टप 5 स्टेट अफ इन्डिया विथ कर'ना केसेस जोङो बेवहाय लानानै फैदों आङो नोंथांमोननि थाखाय जे जोंनि भारत हादरनि बबे स्टेटआव बयनिख्रुइ बांसिन कर'ना केसेस मोननाय जाखो आरो बेसेबां एक्टिभ जानानै दं बेसेबां रिकभारि जाखो बेसेबां थैखो बेनि डाटाफोरखौ आङो बेवहाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों दा नोंथांमोना आंजों लोगोसे बेयाव नायफायोब्ला नुनो मोनगोन जे महाराष्ट्रआव जोङो नायोब्ला नुनो मोनगोन दिनैसिमहालागै जोङो गासै बेसेबां केसेस मोननाय जाखो 20,228 जोङो केसेस मोननाय जाबाय आरो दासिमहाय एक्टिभ जानानै दं 15,649 एक्टिभ जानानै दं आरो रिकभारि जानायखौ जोङो बेयाव नायोब्ला नुनो मोनगोन जे 3,800 बेवहाय रिकभारि जाबाय आरो थैनायनि अनजिमाया 779 जोङो बेवहाय नुनो मोननाय जादों गुजरातआव नायोब्ला जोङो बे समाव नुनो मोनगोन जे दासिमाव केसेस मोननाय जादों 7,796 आरो एक्टिभ जानानै दं दासिमहालागै 5,233 आरो रिकभारि जादों दासिमहालागै 2,091 आरो थैनायनि अनजिमाखौ जोङो बेयाव नायोब्ला नुनो मोनगोन जे 472 जोङो मोननो हानाय जादों दानिया दिल्लीयाव नायोब्ला जोङो नुनो मोनो जे बेवहाय दासिमाव केसेस मोननाय जाबाय 6,552 आरो एक्टिभ जानानै दङ दासिमहालागै 4,449 आरो रिकभारि जादों 2,020 आरो थैनायनि अनजिमा बेवहाय 73 सिम जोङो नुनो मोननाय जाबाय दानिया नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन बेवहाय तामिलनाडु जोङो नायोब्ला नुनो मोनगोन बेवहाय दासिम केसेस मोननाय जादों 6,535 आरो एक्टिभ जानानै दं दासिमहालागै जे 4,667 आरो रिकभारि जादों 1,824 आरो थैनायनि अनजिमाया 44 दानिया लास्टआव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन राजस्थानाव जोङो नायोब्ला नुनो मोनदों दासिमहालागै केसेस मोननाय जाबाय 3,708 आरो एक्टिभ जानानै दं दासिमहालागै 1,576 रिकभारि जादों 2,026 आरो थैनायनि अनजिमाखौ जोङो बेयाव नुनो मोनदों 106 जोङो बेवहाय नुनो मोननाय जादों दा अभारअल जोङो नायोब्ला बेवहाय बयनिख्रुइबो गिबिसिनाव थायो जाहैबाय महाराष्ट्रनि उनाव फैयो जे गुजरात आरो गुजरातनि उनाव फैयो 3 नाम्बाराव जे राजस्थान आरो बेबायदिनो दिल्ली तामिलनाडुआ 4 आरो 5आवहाय फैयो जोङो बेबादि बेवहाय नुनो मोननाय जादों अभारअल दिनै जोंनि भारत हादराव गासै जोङो 3 नाम्बाराव नायोब्ला नुनो मोनगोन जे कर'ना स्टेटास अफ इन्डिया दिनै गासै अभारअल जोंनि भारत हादराव गासै केसेस मोननाय जाबाय जे 62,939 आरो एक्टिभ जानानै दं दासिमहालागै 41,472 आरो रिकभारि जाबाय 19,358 आरो थैनायनि अनजिमा जाहैबाय 2,000
109 सिम दिनैहाय थांनायखौ जोङो नुनो मोन्दों। बे भिडिअखौ बानायनाय समसिमनि डाटा दे बियो, बेनि उनाव एसे बारायनायनि अनजिमा फैयो जों बेखौ गुबुन आपडेटआव मोननो हागोन। दासिमाव बे भिडिअखौ बानायनाय समसिमाव जों बेसेबां नुनो मोन्दों थैनायनि अनजिमाखौ 2109 सिम जोङो जोंनि भारतआव थैनायनि अनजिमाखौ बेवहाय नुनो मोननाय जाबाय। नाम्बार 4 आं नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों जे बेवहाय टप 5 काउन्ट्रि विथ कर'ना केसेस होननानै बुंदों। जे बेवहाय जोङो नायोब्ला नुनो मोनगोन जे इउएसआव दासिमहालागै केसेस जोङो मोननाय जादों 13,09,550 आरो एक्टिभ जानानै दं दासिमहालागै 10,18,221 रिकभारि जादों 2,12,534 आरो थैनायनि अनजिमाया जाहैबाय 78,795 जोङो बेबादि बेवहाय नुनो मोननाय जादों। दानिया स्पेनाव जोङो नायोब्ला नुनो मोनगोन बेवहाय दासिमहालागै केसेस मोननाय जाबाय 2,23,578 आरो एक्टिभ केसेस जानानै दं दासिमहालागै 63,148 आरो रिकभारि जादों बेवहाय 1,33,952 आरो थैनायनि अनजिमाया जाहैबाय 26,478 जोङो बेवहाय नुनो मोननाय जादों। दानिया इटालियाव जोङो नायोब्ला नुनो मोनगोन बेवहाय केसेस दासिमहालागै मोनदों जाहैबाय 2,18,268 आरो एक्टिभ जानानै दं दासिमहालागै 84,842 रिकभार जाबाय 1,03,031 आरो थैनायनि अनजिमाया बेवहाय जोङो नुयो जे बेवहाय 30,395खौ जोङो बेवहाय मोननो हानाय जादों। दानिया इउनाइटेड किंडमाव जोङो नायोब्ला नुनो मोनगोन बेवहाय दासिमहालागै केसेस मोननाय जादों 2,16,525 आरो एक्टिभ केसेस जानानै दं 1,83,862 रिकभार जाबाय जे 1,001 आरो थैनायनि अनजिमाखौ जोङो बेयाव नायोब्ला नुनो मोनगोन जे 31,666 जोङो बेवहाय नुनो मोनदों। दानिया लास्टआव नोंथांमोना नायोब्ला नुनो मोनगोन बेवहाय रासियाव जोङो दिनैसिमहालागै केसेस मोननाय जाबाय 1,98,676 एक्टिभ केसेस दासिम जानानै दङ 1,64,933 आरो रिकभारि जाबाय 31,916 आरो थैनायनि अनजिमाया 1,827 जोङो बेबादि नुनो मोननाय जादों। अभारअल जोङो बेवहाय नायोब्ला नुनो मोनगोन बयनिख्रुइ गिबिसिनाव थायो जाहैबाय इउएसएनि उनावनो थायो जाहैबाय जे बेवहाय इउनाइटेड किंडमनि उनाव इटालि उनाव बेबादिनो स्पेन रासिया बेबादिनो जोङो बेवहाय नायोब्ला नुनो मोनगोन। नाम्बार 5 बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन। नाम्बार 5आव कर'ना स्टेटास अफ द वर्ल्ड जे गासै दुलाराय मुलुगाव दिनै बेसेबां केसेस जाखो, बेसेबां एक्टिभ जानानै दं, बेसेबां थैखो, बेसेबां रिकभारि जाखो बेखौ जोङो नायोब्ला बेवहाय नुनो मोनगोन जे नाम्बार 5आव दासिमहालागै दुलाराय मुलुगाव जोङो नुनो मोनबाय 40,24,140 केसेस मोननाय जाबाय आरो जोङो एक्टिभ जानायखौ बेवहाय नुनो मोनदों जे 23,69,140 आरो रिकभारि जानायखौ नायोब्ला जोङो बेयाव नुनो मोनगोन जे 13,75,681 आरो दासिमहालागै थैबाय बे कर'ना भाइरासजों दुलाराय मुलुगाव गासै टटेल जोङो बेवहाय नायोब्ला नुनो मोनगोन 2,79,319 जोङो बेवहाय बेबादि डाटाखौ जोङो नुनो मोनदों जे 2,79,319 जोङो बेबादि बेवहाय नुनो मोनबाय। दा जोङो बेफोर गासै डाटाखौ नायनानै जोङो बुंनो हायो जे कर'ना भाइरासआ मोनसे गिख्रंथाव बेराम, बेयो थै ग्लुंग्रा बेराम। बेनिखायनो जोङो बे बेरामनिफ्राय बयबो हुसियार जानांगोन। बे बेरामनिफ्राय बारग'नो थाखाय जोङो माखासे गाइडलाइन्सफोरखौ मानिनांगोन। मानोना जोङो मिथिगौ बे बेरामखौ होबथानो थाखाय दासिमबो थि रोखोमनि मोनसे मुलि एबा भेक्सिन दिहुननो हानाय जायाखै। नाथाय बेखौ होबथानायनिसो माखासे राहाफोर दं होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बेफोरनो जाहैबाय जे ससियेल डिस्टेन्सिंखौ जोङो मेनटेन खालामनांगोन, माखासे गाइडलाइनफोरखौ जोङो मेनटेन खालामनांगोन, जे मास्क गाननाय कम्पालसारि खालामनांगोन जोङो आरो बायजोआव जोङो नांगौनि बांसिन जोङो थांनो नाङा। खोब नांनायखिनियावल' थांनांगौ, थेवब्लाबो जोङो माखासे नेमखान्थि जेरै मास्क गाननाय आरो बेबायदिनो ससियेल डिस्टेन्सिंफोरखौ जोङो मेनटेन खालामनांगौ। बेनिखायनो जों बे बेरामनिफ्राय बारग'नांगौब्ला जों बयबो न'आवनो थानांगोन आरो न'आवनो जोङो सेफ जानांगोन। Stay home, stay safe. Thank you for watching this video. Bye bye.